Hello students, welcome back to Girly channel. So लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों जायफोर देग्लाय थाखो 10 निफ्राय पास जाबाय सो बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ जोबोरैनो इम्पोर्टेन्ट आरो जायफोर फरायसा बिथांमोना थाखो 10 पास जानायनि उनाव टेक्निकल आयदायाव फरायनो गोसो थामहिनबा पलिटेक्निकआव एडमिशन लानो गोसो सो बिथांमोननि थाखाय मोनसे नोटिस फोसावदों डाइरेक्टर अफ टेक्निकल एडुकेशन आसामा आरो बे जाबाय सिगाङावनो फोसावदोंमोन आरो नैबे जाबाय लास्ट डेटनि एक्सटेनसन जानायनि नोटिसमोन आरो बेवहाय पलिटेक्निक एडमिशन टेस्ट बे पलिटेक्निक एडमिशन टेस्टखौ बोसोरफ्रोमबो डाइरेक्टर अफ टेक्निकल एडुकेशन आसामा खुंनाय जायो आरो बेवहाय एडुकेशन नोटिस हिसाबै बेवहाय होनाय बायदिबा नोटिसआव होनाय बायदिब्ला बेवहाय पलिटेक्निक एडमिशन टेस्टआ पेट जायखौ बुंनाय जादों पेट 2021 आ 25 जुलाइआव जानो गोनांमोन आरो बेयो दा जानाय नंला बेखौ एक्सटेन्ड खालामबाय पस्टपन खालामनाय जादों आरो बेनि जा एग्जाम जागोन दा पलिटेक्निक एडमिशन टेस्ट पेट बेनि एग्जाम डेटआ जागोन 22 आगस्टआव जागोन बे 25 जुलाइआव जानाय नंला गुबुन फारसेथिं बेवहाय डेट of online application for registration to appear in the polytechnic admission test online application खालामनाय registration date last date जाबाय बेखौबो एक्सटेन्ड खालामदों बे जाबाय 30 जुनआ लास्ट डेटमोन ओल्ड नोटिफिकेशन बायदिब्ला गोजाम नोटिफिकेशन नोंथांमोना 30 जुनखौ नुनो मोनगोन बे जाबाय नैबे मोनसे गोदान नोटिफिकेशन आरो बेवहाय 20 जुलाइसिमहालागै नोंथांमोना एप्लाइ खालामबाय थानो हागोन अनलाइन एप्लिकेशन रेजिस्ट्रेशना आरो 20 जुलाइनि बेथिं उनथिंजाय हानाय नङा नोंथांमोना सो बेनिफ्राय इशू अफ अनलाइन एडमिट कार्ड नैबे एग्जामनि थाखाय पेड एग्जामनि थाखाय जा एडमिट ओंखारगोन बे एडमिटआ माब्ला ओंखारगोन बेवहाय मुंख'नाय जाथ'वाखै आरो बे लोगोफोर बे जाबाय अल नोटिफिकेशनमोन डाइरेक्टर अफ टेक्निकल एडुकेशना फोसावनाय बे अल नोटिफिकेशन आरो बे जाबाय नैबे जाबाय अफिशियेल वेबसाइट dte.assam.gov.in बेवहाय नोंथांमोना थांनानै बेनि इनफरमेशन लानो हागोन पलिटेक्निक एडमिशन टेस्टनि बेवहाय इनफरमेशन मोनगोन नोंथांमोना बेवहाय आरो एप्लाइ खालामबा पलिटेक्निक एडमिशन टेस्टआव एप्लाइ खालामबा बे वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना खालामनो हागोन आरो भिडिअनि डिसक्रिपशनाव नोंथांमोननो एप्लाइ खालामनायनि लिंकखौ होनाय जागोन जायफोर फरायसा बिथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै बिथांमोना बे लिंकआव थांनानै 20 जुलाइनि सिगाङावनो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय बे जाबाय डिप्लोमा कोर्स पलिटेक्निक एडमिशन टेस्टआ जाबाय मोनसे डिप्लोमा कोर्स डिप्लोमा इन इन्जिनियारिं नोंथांमोना जुदि लानो गोसोब्ला अब्ला बे पलिटेक्निक एडमिशन टेस्टखौ आनजादखौ होनानै आनजादाव क्वालिफाइ जाब्लासो नोंथांमोना बेवहाय डिप्लोमा इन इन्जिनियारिंआव लानो हागोन आरो बेवहाय मिनिमाम एलिजिबिलिटिया दङ बे जाबाय एसएसएलसि पास जानांगोन थामहिनबा मेट्रिक एग्जाम पास जाखांनायनि उनाव बे एग्जामखौ होनो हायो बेनिफ्राय बेवहाय मोननैसो एलिजिबल एन्ड एज लिमिट होनाय दङ जायफोर एसएसएलसि पास जाबाय आरो मैथमेटिक्स एन्ड साइन्स बे जाबाय कम्पालसरी साबजेक्ट बेवहाय 40% मार्क्स लानाय जागोन मैथमेटिक्स आरो साइन्सनिफ्राय जाय जेनेरेल कैंडिडेट गुबुन फारसेथिं 35% मार्क लानाय जागोन जायफोर शिड्यूल केस्टनि कैंडिडेट आरो गुबुन फारसेथिं 33% लानाय जागोन जायफोर शिड्यूल ट्राइब केस्ट माने एसटी कैंडिडेटफोरनिफ्राय मैथमेटिक्स आरो साइन्सआव 33% मोनब्लानो नोंथांमोना बे जा पलिटेक्निकआव कोर्स लानो लुबैनाय बेखौ नोंथांमोना मोननो हागोन गुबुन फारसेथिं बेवहाय एज लिमिटबो होनाय दङ बे जाबाय जेनेरेल ओबीसीनि थाखाय 20 इयार 6 मान्थ बेनिफ्राय बेबायदि बेवहाय इयार माने इयारखौ मेनसन खालामनाय दङ 31/12/2021 सिमहालागै बोसोरा बेबायदि जाहैना गुबुन फारसेथिं शिड्यूल केस्ट एन्ड शिड्यूल ट्राइबनि थाखाय एज लिमिटआ जाबाय मेक्सिमाम एज लिमिट 23 इयार्स 6 मान्थ थामहिनबा 24 इयार जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे एग्जामाव जिरायनो हानाय नंला मेक्सिमाम एज लिमिटआ जाबाय 23 इयार्स बेनिफ्राय गुबुन फारसेथिं बेवहाय फ्रम इनस्टिट्यूट आउटसाइड आसाम बेनि थाखाय आपार एज लिमिटआ होनाय दङ 20 इयार्स 6 मान्थ बेनिफ्राय कैंडिडेटआ माबोरै एप्लाइ खालामगोन सो एप्लाइ खालामबा नोंथांमोना गिबियावनो www.dte.assam.gov.in आरो बेवहाय क्लिक खालामबानो नोंथांमोना अनलाइन एप्लिकेशननि मोनसे बे लिंकखौ मोनगोन
आरो बेयो 20 मेनिफ्राय स्टार्ट जादोंमोन आरो बेवहाय नैबे जिहेतु अल नटिफिकेसन बेखायनो बेवहाय 30 जुन नुनो मोनदों आरो बे 30 जुन नंलिया बेयो 20 जुलाइसिमहालागै बे लिंकआ अपेन थाबाय थागोन स' आं नोंथांमोननो माब्रै अनलाइन खालामनाय जायो लिंकआव थांनानै एसे नोंथांमोननो आं फोरमायनो नागिरदों गुबुन फारसेथिं बे जाबाय जिहेतु अल नटिफिकेसन आरो बे जाबाय नैबे इम्पर्टेन्ट डेट्स बे अल नटिफिकेसन 20 मेनिफ्राय स्टार्ट जादोंमोन गुबुन फारसेथिं अनलाइन फर्म फिलआप क्ल'ज अन 30 जुन बे गोजाम नटिफिकेसन नोंथांमोना बे 30 जुनखौ एक्सटेन्ड खालामनानै 20 जुलाइसिमहालागै जाबाय बेनि दा 20 जुलाइसिमहालागै एप्लाइ खालामबाय थानो हागोन गुबुन फारसेथिं अनलाइन एडमिट कार्डखौ माब्ला होनाय जागोन बेनि जेबो इनफरमेसन मोनथ'वाखै बेनि डेटखौ फोसावथ'नाय जायाखै रिसेन्टलि मोनसे नटिस फोसावदोंमोन आं सिगाङावनो दिन्थिखानायाव बेनिफ्राय गुबुन फारसेथिं डेट अफ एडमिसन टेस्ट बे 25 जुलाइनि जायगायाव 22 आगस्टआव बे पेड एग्जामखौ फाथिगोन बेनिफ्राय बेवहाय पलिटेकनिक एडमिशन टेस्टआव मा बेनि जा सिलेबास मा साबजेक्टफोर थागोन बेखौ होनाय जादों बेवहाय डेटआ जाबाय 25 नंलिया बे जाबाय 22 आगस्ट 2021 आरो टाइमा बेनो सेम जागोन 10टानिफ्राय 12टासिम 2 घन्टानि एग्जाम पेपार बेनिफ्राय साबजेक्टआ थागोन मेथामेटिक्स एन्ड साइन्स फुल मार्क्सआ जाबाय 100 टाइप्स अफ कुइसन पेपार माल्टिपल चइस कुइसन आरो बेवहाय माल्टिपल चइस कुइसननि मिनिङा जाबाय मोनसे सोंलु थाबाय आरो बे सोंलुआव मोनब्रै अपसनफोर थागोन बे मोनब्रै अपसननि मादाव बबे गेबेंफिननाय बेखौ नोंथांमोना सायख'नांगोन आरो एन्सार शीटआव नोंथांमोना लुद्रुयै होनो नांगोन स' बे जाबाय बेनिफ्राय आरो बेवहाय नोंथांमोना बेफोरखौ फरायना नायोब्ला मोजां बेवहाय कैंडिडेट विल नट परमिटेड टू टेक एडमिशन विदाउट permanent residence certificate after clearing polytechnic admission test. Therefore, the candidates are requested to keep the PRC ready will in advance for admission. दा जायफोर फरायसा बिथांमोना हमना ला बे पलिटेकनिक एडमिशन टेस्टआव क्वालिफाइ जाबाय आरो बिथांमोना जुदि बेयाव पलिटेकनिक इनस्टिट्युटफोराव एडमिशन लानो गोसो स' बिथांमोना गिबियावनो पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेटखौ दिहुननो नांगोन बेखौ गोनांथार बे सार्टिफिकेटआ गोनांथार जायखौ PRC बुंनाय जादों बेखौ थाब्लासो नोंथांमोना एडमिशन मोननो हागोन पलिटेकनिक इनस्टिट्युटफोराव स' बेखायनो पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेटखौ नोंथांमोना दिहुनना लायाखैब्ला दिहुननानै लाब्लानो जाबाय बेखौ हायार स्टाडिनि थाखाय गोनांथि जायो आरो फर फार्दार डिटेल्स कैंडिडेट आर एडभाइस टू गो थ्रू इनफरमेशन ब्र'शियर स' आं बे इनफरमेशन ब्र'शियरखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो होनाय जागोन इनफरमेशन ब्र'शियराव जोङो बेनि माखासे पलिटेकनिक कर्सफोरखौ मोन्थिनो हायो मा कर्सफोर थायो एबा बबे इनस्टिट्युटआव बेसेबां बेबायदि सिट थागोन केन्डिडेटनि सिटफोर थागोन बेखौ इनफरमेशन ब्र'शियरनि गेजेरजों जों मोन्थिनो हाया आं बेनि बागै नोंथांमोननो होनाय जागोन स' दानिया आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जे अनलाइनखौ माबोरै खालाम बेनि बागै एसे लिंकआव थांनानै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों स' लोगोफोर आं दा नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना माबोरै बे पलिटेकनिक एडमिशन टेस्टखौ एप्लाइ खालामनो स' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना जेखुनु ब्राउजार खुलिनानै ला बा आं बेवहाय गुगोलखौ खुलिबाय बे गुगोलाव नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनांगोन जे बेवहाय नोंथांमोना आं जा होनाय बे DTEनि वेबसाइट बेखौ नोंथांमोना होनो हायो DTE बा आसाम आं डाइरेक्ट बिदिनो होबाय DTE आसाम होबाबो बेवहाय फैगोन बेनिफ्राय बे जाबाय नैबे गिबियावनो फैखादों बे DTE आसाम स्टेट पर्टेल आरो नोंथांमोना वेबसाइट क्लिक खालामनानैबो बेवहाय सार्च खालामनो हागोन नैबे dteasam.gov.in बे जाबाय अफिसियेल वेबसाइट आरो गिबियावनो बेवहाय थांबानो जाबाय नोंथांमोना DTE आसाम स्टेट पर्टेल बेवहाय क्लिक खालामबाय आङो स' क्लिक खालामनाय लोगो लोगो मा जागोन बे पेजआ फैगोन बे पेज फैगोन स' बेबायदि फैगोन पेज बेनिफ्राय आरो दा अनलाइनखौ बोरै खालामगोन जायफोर फरायसा बिथांमोना पेड एग्जामाव इन्ट्रेस्ट दङ बिथांमोना अनलाइनखौ माबोरै खालामो स' बिथांमोना नैबे पेड 2021 अनलाइन एप्लिकेसन बेवहाय थांबानो जाबाय स' आं बेवहाय क्लिक खालामनोसै बेवहाय आं क्लिक खालामबाय आरो बेबायदि मोनसे फैगोन इउ आर बिं रिडाइरेक्टेड टु एन एक्सटार्नेल वेबसाइट स' अके होब्लानो जाबाय मोनसे गुबुन वेबसाइटआव मोनहैगोन जोङो बे पेड एग्जामनि थाखाय एक्सट्रा मोनसे वेबसाइट बानायदों बेनिफ्राय बेवहाय बे मोनसे पेजआ फैगोन बेवहाय अके मारिनाय लोगो लोगो डाइरेक्टर अफ टेक्निकेल एडुकेसन आसाम काहिलेपारा गुवाहाटी बेनिफ्राय बे एप्लिकेसन लगइन जायफोर फरायसा बिथांमोना सिगाङावनो रेजिस्टार खालामखाबाय बिथांमोना माबा मोनसे सालायनो गोनां दङ बा चेन्ज खालामनो गोनां दङ बा माबा मोनसे
एप्लाइ खालामफिननो गोनां दङ स' बिथांमोना एप्लिकेसन लगइनाव थांना खालामनो हायो बेनिफ्राय गिबियावनो जोङो जायफोर फरायसा बिथांमोना रेजिस्टार खालामाखै स' बिथांमोना रेजिस्टारखौ माबोरै खालामा आं एसे नोंथांमोननो इनफरमेसन होनो नागिरदों दा बेवहाय लिरनाय दङ बे मोनसे अनलाइन एप्लिकेसन एक्सटेन्डेड टिल 27/2021 एक्सटेन्ड जादों जुलाइनि 20 सिमहालागै बे थागोन दा बेवहाय इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ होनाय जादों अनलाइन एप्लिकेसना स्टार्ट जादोंमोन 20निफ्राय बे 20निफ्राय स्टार्ट जादोंमोन 30आव जोबगौमोन नाथाय बे 30 नंलिया दा 20 जुलाइसिमहालागै बे थागोन आरो एडमिट कार्डआ माब्ला इसु जागोन बेखौ दासिमबो डेटखौ डिक्लेयार होनाय जायाखै बेनिफ्राय डेट अफ एडमिसन टेस्ट बेयो 25 जुलाइआव जानो गोनांमोन दा बेखौबो एक्सटेन्ड खालामनानै 22 आगस्टआव जागोन स' नोंथांमोना प्रिपारेसन खालामनो थाखाय गोबां टाइम दङ नोंथांमोना प्रिपारेसन खालामबाय थाब्लानो जाबाय जायफोर पलिटेकनिकआव एडमिसन लानो गोसो दङ हाउ टु एप्लाइ बेवहाय आं नोंथांमोननो एसे इनफरमेसन होनो नागिरदों माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ दा गिबियावनो एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना एप्लिकेन्ट्स आर रिक्वायर्ड टु एप्लाइ अनलि थ्रु अनलाइन मडनि गेजेरजोंसो जों एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय अफलाइन एप्लाइ खालामनाय बा एप्लाइ जानाय नङा आरो बेवहाय सबमिशन अफ एप्लिकेशन फर्म विल बी एक्सेप्टेड अनलाइन एप्लिकेशनाल'सो एक्सेप्टेड जागोन अफलाइन जानाय नङा एप्लिकेन्ट्स आर एडभाइस टु फिल आप द अनलाइन एप्लिकेशन फर्म वेल इन एडभान्स विदाउट वाइटिं फर लास्ट डेट टु एभइड द लास्ट मिनिट हेसेल दा नोंथांमोना लास्ट डेटखौ वाइट खालामालासे गिबियावनो एडभान्स एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय होनाय जादों इनफरमेसन आरो नाम्बार 2 बुंनाय जादों प्लिज कीप योर स्केन फट'ग्राफ एन्ड स्केन सिगनेचार रेडि विथ योर इन द फलोइं फर्मेट आरो बेवहाय नोंथांमोना डकुमेन्ट आपल'ड खालामनो गोनां जानो हागौ बेखायनो स्केन फट'ग्राफ नोंथांमोननि फट'फोरखौ स्केन खालामना लाखानांगोन गिबियावनो एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो आरो सिगनेचारफोरखौ नोंथांमोना स्केन खालामनानै लाखानांगोन आरो बेवहाय रिसेन्ट स्केन फट'ग्राफनि बेयाव जेपिजि फर्मेटआव थानो नांगोन फट'नि फाइला बेनिफ्राय आरो बेवहाय 100 केबिनि बारा जानो मोननाय नङा फट'नि साइजआ गुबुन फारसेथिं सिगनेचार बेबो जेपिजि फर्मेटआव जानो नांगोन आरो बेबो 100 केबिनि बांद्राय जानो मोननाय नङा रेजिस्ट्रेसन प्रसेसखौ माबोरै खालामगोन बेवहाय गिबियावनो स्टेप 1आव क्लिक हियार टु एप्लाइ आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ बेनिफ्राय आफ्टार क्लिकिं दा एप्लिकेसन फर्म विल एपियार क्लिक खालामनाय लोगो लोगो एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना नुनो मोनगोन सेकेन्ड स्टेपआव दङ फिल आप एप्लिकेसन फर्म प्रपारलि नोंथांमोना मोजाङै फिल आप खालामब्लानो जाबाय आरो गासैबो माने मेन्डेटरि गोनांथार जायफोर बेवहाय ब्लेंक नुगोन नोंथांमोना फिल आप खालामनो ना बेफोर गासैबो मेन्डेटरि होनना बुंदों गोनांथार आरो स्टेप 3आव दङ आपल'ड योर फट'ग्राफ स्केन सिगनेचार एन्ड सेभ द एप्लिकेसन फर्म बाय क्लिकिं द साबमिट बटन बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि फट'ग्राफफोरखौ स्केन खालामनांगोन आपल'ड खालामनांगोन गावबा गावनि फट'फोरखौ बा सिगनेचारफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट बटनाव थुनो नांगोन बेनिफ्राय स्टेप 3आव फैबाय once the application form is saved unique application number will be generated नोंथांमोना जुदि साबमिट होनाय लोगो साबमिट बटनखौ थुनाय लोगो मोनसे इउनिक एप्लिकेसन बे जेनेरेट जागोन नोंथांमोननो OTP फैनो हागौ SMS फैनो हागौ बेनिफ्राय नेक्स्टआव will be active throughout your admission process read the instruction carefully and click on next to continue the next step of the application process shall take you to the payment portal state bank collect आरो फरायसा बिथांमोना बेनि थाखाय पेड एग्जामनि थाखाय बे पेमेन्ट होनो नांगोन जायखौ नोंथांमोना बेवहाय साबमिट बटन खालामखांनायनि उनाव मोनसे इउनिक एप्लिकेसन नाम्बार जेनेरेट जाखांनायनि उनाव बेनिफ्राय नेक्स्टआव थुयोब्ला बे मोनसे पर्टेल फैगोन स्टेट बेंकनि कालेक्ट बे मोनसे पर्टेल फैगोन बेनिफ्राय बेवहाय थागोन पेमेन्टनि अपसन बेनिफ्राय पेमेन्ट केटेगरियाव बेवहाय पेड 2021 एन्ड in the next step you will be asked to enter your payment खालामनाय केटेगरिनि उनाव नेक्स्टआव फैगोन बेफोर एप्लिकेसन नाम्बार बेफोर फैगोन नेम अफ एप्लिकेन्ट डेट अफ बार्थ सेन्टार अफ एग्जामिनेसन नोंथांमोना बहा चुज खालामगोन सेन्टारफोरखौ केटेगरि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ होनो नांगोन whether directly able belong to टी गार्डेन or XTGL कमिउनिटि बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन स्टेप 5आव पेमेन्ट प्रसेस थागोन जोबथारनाय बे स्टेप 5आव पेमेन्ट प्रसेस थाबाय बेनिफ्राय देयर आर 2 मोड्स अफ पेमेन्ट अनलाइनावबो पेमेन्ट खालामनो हागोन आरो अफलाइनावबो पेमेन्ट खालामनो हागोन आरो अनलाइनाव पेमेन्ट खालामोबा नोंथांमोना नेट बेंकिं जानो नांगोन आरो डेबिट कार्ड बा ATM कार्डफोरजोंबो नोंथांमोना होनो हायो बेनि गेजेरजों आरो अफलाइन पेमेन्टबा नोंथांमोना बा स्टेट बेंकआव नोंथांमोना थांनो नांगोन SBI ब्रान्चआव आरो बेवहाय सालान दाननो नांगोन बेंक सालान दाननानै नोंथांमोना बे अफलाइननि गेजेरजोंबो होनो हायो बेनिफ्राय
रिटेन प्रिन्ट्स आउट द रिसिप्ट जेनेरेटेड बाय स्टेट कालेक्ट फर फिउचार रेफारेन्स आरो नोंथांमोना पेमेन्ट होखांनायनि उनाव मोनसे बे प्रिन्ट आउट बा रिसिप्ट मोनगोन बे रिसिप्टखौ फिउचार रेफारेन्स थाखाय लाखिनो होनो होदों लाखिना दोननो होदों आरो स्टेट बेंकआव थांब्लाबो बेवहाय बे बेंक सालाननिफ्राय रिसिप्ट मोनगोन बेखौ मोजाङै लाखिना दोननो होदों बेनिफ्राय नट बेवहाय नम्बर 1 candidates who have successfully completed the above step can check their status at any time by using the applicant login area आरो नोंथांमोना साबमिट जाखांनायनि उनाव नोंथांमोना बे एप्लिकेशनखौ साबमिट खालामखांनायनि उनाव जायखिजाया समावनो नोंथांमोना बेवहाय लगिन अपसन थांनानै नोंथांमोना चेक खालामबाय थानो हागोन नोंथांमोना बे एप्लिकेशन लगिन आरो एडमिटफोर डाउनलड खालामनो गोनां जायोबा नोंथांमोना एप्लिकेशन लगिनाव थांनानैनो डाउनलड खालामनो नांगोन बेनिफ्राय बेवहाय दंबावो बेवहाय पेमेन्ट मेड रिसिप्ट सेल बी रिफ्लेक्टेड एन्ड अपडेट इन द एप्लिकेन्ट लगिन आफ्टर रिसिभिं पेमेन्ट कनफार्मेशन फ्रम बेंक इउजुअली विदिन 5-7 days स' बे गासैबो बेवहाय मा लिरदों माने reflect update in the applicant login after receiving payment confirmation from bank usually within 5-7 days so एसेबां इम्पर्टेन्ट नङा बेनिफ्राय बेवहाय no application hard copy need to be physically submitted at the Director of Technical Education Assam बेनिफ्राय जेबो माने हार्ड कपिखौ नोंथांमोना साबमिट होनो नाङा होनना बुंदों बे डाइरेक्टर अफ टेक्निकेल इडुकेसनाव स' एडमिट कार्डखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ बेनि बागैबो एसे होनाय दङ बेवहाय नोंथांमोना DT वेबसाइटआव थांनो नांगोन अनलाइन एप्लिकेशन फर पेड 2021 आं दहाय जा दिन्थिनाय बेवहाय क्लिक खालामनो नांगोन आरो बेनिफ्राय एप्लिकेशन लगिनाव थांनो नांगोन बेनिफ्राय एप्लिकेशन नाम्बार नोंथांमोना मोननो हागोन आरो डेट अफ बार्थखौ होनानै नोंथांमोना लगिन खालामब्लानो एडमिट कार्डआ ओंखारगोन दा नाथाय एडमिट कार्डआ दा ओंखारथ'नाय जायाखै बेयो माब्ला ओंखारगोन नोंथांमोना वेबसाइटआव थांबानो जाबाय DTEनि वेबसाइटआव आरो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो एडमिट कार्डखौ एप्लिकेशन लगिनाव थांनानै डाउनलड खालामब्लानो जाबाय दा बेनोमोन स्टेपफोरा माबायदि खालामनांगौ दा आं जास्ट एसे प्रसेसखौ बेवहाय क्लिक हियर टु एप्लाइ बेवहाय थाङोब्ला मा ओंखारो बेखौ आं नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों स' आं बेवहाय क्लिक खालामबाय क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे एप्लिकेशन फर्मआ ओंखारगोन बे ओंखारबाय नोंथांमोना सेन्टार अफ एग्जामिनेशन बेवहाय सेन्टार अफ एग्जामिनेशनखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय गुवाहाटी बाहाटा सारियालि बाक्सा बरपेटा बङाइगाव चिरां नोंथांमोना जा होनो गोसो दङ बेखौ सेन्टारखौ खाथिनिखौ होनो हायो बेनिफ्राय गुबुन फारसेथिं स' जायखिजाया होबानो जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय नोंनि एप्लिकेन्ट नेमखौ लिर फादार्स नेम मादार्स नेम बेनिफ्राय डिफिकाल्टि एबल न' होबानो जाबाय केटेगरिफोरखौ ST बा ST बेवहाय दङ शिडिउल कास्ट शिडिउल ट्राइब बेफोरबायदि अपसन दङ माखासे प्लेन शिडिउल ट्राइब प्लेन बा प्लेन हिल्स बा हिल्स बेखौ होबानो जाबाय स' बेफोरखौ नोंथांमोना फरायनानै होनो नाजा बेनिफ्राय बेबायदि एड्रेसफोरखौ लिरनानै होनो नाजाबानो जाबाय स' बेनिफ्राय बेवहाय फट' आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय आइ एग्रिखौ थुदो बेनिफ्राय नैबे क'डखौ थुनानै बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट होब्लानो नेक्स्टआव पेमेन्ट अपसना फैगोन स' बेनोमोन आरो पेमेन्ट अपसन खालामखांनायनि उनाव बेवहाय साबमिट होनाय लोगो लोगो मोनसे नाम्बार फैसिगोन नोंसोरनि मबाइलाव बे नाम्बार फैखांनायनि उनाव बेनिफ्राय पेमेन्ट अपसना ओंखारगोन ओंखारनायनि उनाव पेमेन्ट होबानो नोंथांमोना बेनि जा एप्लिकेशन खालामनायनि डिटेल्सखौ नोंथांमोना एप्लिकेशननि डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन स' बेबायदि खालामनाय जायो स' नोंथांमोननो बे पलिटेक्निक एडमिशन टेस्टनि इनफरमेशन ब्र'शुरखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ होनाय जागोन नङाब्ला बे भिडिअआ गोबां गोलाव जागोन बेवहाय होजोबनो हानाय नङा इनफरमेशन ब्र'शुरनि बागै आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ होनो नाजागोन स' जायफोर फरायसा बिथांमोना पलिटेक्निकआव एडमिशन लानो गोसो स' बिथांमोना गोबाव खालामालासे 20 जुलाइनि सिगाङावनो एप्लाइ खालाम आरो मिनिमाम इलिजिबिलिटिया जाबाय थाखो 10 पास जाब्ला नोंथांमोना बे डिप्ल'मा इन इन्जिनियारिं जुदि लानो गोसोब्ला पलिटेक्निक एडमिशन टेस्टखौ होनानै आरो बेवहाय पास जायोब्ला नोंथांमोना डिप्ल'मा इन इन्जिनियारिंखौ लानो हागोन आरो बेवहाय मा मोनबेसे कर्स थायो बा बबे इनस्टिट्युटआव बेसेबां सिटफोर थायो आं बेनि बागै इनफरमेशन ब्र'शुरनि गेजेरजों नोंथांमोननो होनाय जागोन स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार खालाम आरो साबेसे फरायसाया पलिटेक्निक एडमिशन लानो गोसो अन्नानै कमेन्ट्सआव फोरमायहर स' उननि भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं